नोंथांमोनखौ आङो हामबाय होनदों। नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय जेसेबां कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोननि थाखाय मोनसे खौरां आं फोरमायहरनो गोसो जादों। गोजौनिफ्राय अर्डार मोननाय बायदि जायफ्रा थांनाय सरकाराव बिल मोननो थाखाय हाइकर्टनि साहारा लानानै केस होनायजों बिल मोननो हास्थायदोंमोन, बिथांमोना जिहेथु दा बर्थमान हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैबाय, बेनिखायनो आङो बुंनो सानदों जायफ्रा हाइकर्ट होनानै बिल मोननो नाजादोंमोन बिथांमोना गासैबो हाइकर्टनि केसफोरखौ दैखांनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। खस्थ' खालामनानै आरो केस खालामनानै लानांगौनि गोनांथि गैथ'ला होननानै जोङो सावरायदों। दा बिनिखायनो जेसेबां कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोना गावबा गाव केसखौ उथायना लागोन होननानै आङो मिजिंथिहरदों। आरो जिहेथु हाग्रामा महिलारि सार बिथाङा पुरुना पेन्डिं लाइबिलिटिस बा गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय, बिथाङा जिहेथु सरकाराव फैबाय आरो गोजाम बिलखौ होगोन होननानै खोथा होबाय, दा केस खालामनानै खस्थ' खालामनानै हाइकर्टनि साहारा लानानै बिल मोननांगौनि जेबो गोनांथि गैला होननानै आं सानो। खारन हाग्रामा महिलारि सारा बुंखानाय बायदि नोंथांमोना बिलखौ मोननो हासिगोन। बेनिखायनो गावबा गाव उखिलखौ एडभकेटफोरखौ लोगो हमनानै गासैबो केसफोरखौहाय फाइलफोरखौहाय उथायनानै लाफिननो थाखाय आं खावलायहरदों। आरो उथायनायनि उनाव मोनसे नटिफिकेसन नोंसोरनियाव कर्टनिफ्राय फैगोन, बे अर्डारखौ बा नटिफिकेसनखौ फैबाय थानाय बृहस्पतिबार आरो शुक्रबार जोङो गेस्ट हाउसाव थागोन, नोंथांमोना लेखाखौ होफैनांगौ। लिस्ट खालामनाय जागोन जाय जायफोरा केस होदोंमोन नटिफिकेसनखौ लानानै बिल मोननो थाखाय जों केस लिस्टखौ खालामनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जेरै बुंदों अननानै बिदिखौ आं जा बुंबाय बेखौ मानिगोन होननानै आं मिजिंथिदों। थाबैनो जेसेबां हायो दिनैनि गेजेरावनो गाबोननि गेजेरावनो केसखौ बोखांना लागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो बिल मोननो थाखाय थाबैनो क'क्राझाराव फैनानै गेस्ट हाउसाव लेखाखौ होफैयो। आरो सोरबाया जुदि फैनो हायाब्ला गावबा गाव MCLA आरो पार्टि लिडार्सफोरनो बे लेखाखौ गथायगोन आरो आंनो होगोन होननानै आं मिजिंथिदों।